खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 जुलाइ 2022 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन लाइमोनफ्रा दिनै मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान मिजिं आरो गोदान बोलो फैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआबो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजावबो मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि हेफाजाबखौबो मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो जेरै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनि अनसायनायबो मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गियाननि आंखालबो जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआ जोबोर आला खाला जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां आया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय अनसायनायबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा लोगो लेवानि आंखालबो जानो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफोरा नाथाय जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो लोगो लेवा बांगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौबो मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय
गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हानाय नङा गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियावबो दिनै मुखुब थागोन गोसोखौ जोबोर आला खालाबो मोननो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाबबो मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ सोरबाया मानहानि खालामनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजावबो मान मोनगोन न'खराव अननाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव बोलो बांगोन नाथाय अब्लाबो मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ जोबोर गिलुं गिलुंबो मोनगोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननाया देबार नांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ मोननो दिनै गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरांबो फैनो हागौ सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ नाथाय जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां
अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजावबो मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां खामानि मावनो हागोन आरो गोसो गुदुं जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहायाबो मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो दिनै न'खराव अननानै फैनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों